दाथ' कन्डिसना गाज्रि। बेसे गोबाव जाखो? गोबावसै मास मोनथामसो जाबाय। मोनथामल' नङाहाय। जेन'बा धरक मोनथामल'थ' नङा, बै समाव एसे मोजांमोन, सालायजायोमोन। दा एसे कन्डिसनाथ' बिराद गाज्रि, गुगाजोब्बाय। थांलाय फैलाय माबायदि उसुबिदा जायो? उसुबिदा एकदम, पेसेन्जाराबो गाखोनो उसुबिदा, बाज्ल'यो आरो गारिफ्राबो एकदम लरग' थरग' जाजोब्बाय। माबायदि जाजानो लुगैयो? मोजांथ' जाजानो लुगैयो। थाब खालामबा मोजां जागौ। थाब खालामबा मोजां जागौ। हाद्रियालाय माबायदि? हाद्रियाथ' बुंनाङा। बे गारि फिसाया माबायदि खस्थ'? गारि फिसाया सालायनायाव माबायदि खस्थ' जायो? खस्थ' एकदम, गारियानो सकेटफ्रानो गाज्रि जाजोब्बाय। कन्ट्रेक्टरखौ मिथियो नामा नोङो बे लामानि? कन्ट्रेक्टरखौथ' मोनथिया आं दासिम। बिनि समस्याया जोङो 2019नि डिसेम्बराव जों बे समस्याखौ जों मोनबोदों। जेब्ला बेखौ दैजिं फेस्टिभेल जायो बे हाग्रामा ब्रिज खाथियाव, बेहायनो बे माबाखौ एरखुजेनदोंमोन। उइदाउट माने वार अर्डारबो मोनाखै, बिसोर मावग्रोदों। बिनि उनाव जोङो एगजिकिउटिभ इन्जिनियार जों खबर लादों, बिनि प्रसेस जागासिनो, अर्डार माबा टेन्डार अर्डार जाथ'वाखै, बे जाबा मावगोन होननानै। बिनि उनाव थांनाय, आं नैबेयाव माखासे प्रुफखौ होगोन। बेनि डेट अफ कमेन्समेन्टआ थांनाय 2021आवसो जादों। जोंखौ माने 1.5 बोसोरावनो थगायनानै दोनबोखादों जोंनि ओनसोलनि बेखौ आरो जाय थिकादारनि नामा लजिक ब्रह्म, बिथाङा जोंखौ मथा मथि बेंटलनिफ्राय बेंटल गेटसिम नाङो बे लामाया, बिनि पाब्लिकफोरखौ थगायनानै दोनबोनाय जादों। दा डेट अफ कमेन्समेन्ट हिसाबै 18 जानुवारि 2001आव बेखौ मावनो अर्डार होदों। ओमफ्राय दा बेखौ कमप्लिसन खालामनांगौ एनि हाउ नै दा फैगौ अक्ट'बरनि 18 थारिखआवबो कमप्लिट बानायनांगौ। दा बे लेखायै जोङो थांनाय लकडाउन मथा मथि 2020आवनो एगजिकिउटिभ इन्जिनियाराव जों हाबहैदोंमोन। ओमफ्राय एगजिकिउटिभ इन्जिनियार जेब्ला जों हाबहैयो, अखानायै बे माने एसे दै सारो, बायदिसिना सारो आरो बे अबस्था जाबोदों। बे लेखायैनो जोङो एगजिकिउटिभ इन्जिनियार मथा मथि साथामसो सोलायलांबायदां बे कन्डिसनाव आरो एगजिकिउटिभ। नै दा बर्थमानाव सासे एगजिकिउटिभ इन्जिनियार गोदान फैबावबाय, दिनैसिमाव बे बिथाङा दंगासिनो। बेखौ लानानै जों नै दहायो कमप्लेन होनाय जादों जोङो एगजिकिउटिभ इन्जिनियारनो जों मोनसे लिरना होदों जोङो। बेखौ कपि टु डिसिआवबो जोङो बेखौ होनाय जादों आरो बेखौ। दा एगजिकिउटिभ इन्जिनियारा बुंदों फैसा गैया होनदों। हाब जोंथ' पाब्लिकफ्रा जों फैसाखौथ' नेनानै थाङा, बेखौ मानो एक्सु होआमोन? जोंनाव पाब्लिकफोरनाव बे एक्सुना फैदों। ओमफ्राय एगजिकिउटिभ बुंदों आरो बेखौ नायनो फै नोंथाङा, नोंथांनि दायथ', नोंहा बेखौ नायनायनि दायथ'। एगजिकिउटिभआ बुंदों बेखौ होनब्ला कमप्लेन लेटार होदो। लगे लगे जों कमप्लेन लिरबाय, कपि टु डिसिनोबो होबोदों जोङो, रिसिप्ट कपि लाबोजोबखादों जोङो, गासिबो लाबोजोबदों। बिनि उनाव जों एसडिअनाव हाबदों, रतन सारनाव हाबदों, रतन सारजों रायज्लायदों। रतन सारा दा बेरायफैनो नागिरदों, बेरायफैगोन ना बेरायफैया बे बिथाङा थिकादारनाव डाइरेक्ट फन हरदों। ओमफ्राय थिकादारा गाबोननिफ्राय मावनो होनदों। मावनाया मा रोखोम मावगोन दा? बिसोरजोंखौ थगायबावगोन नामा बेखौ खोबनानै दोननानै? खिन्थु जों पाब्लिकफ्रा जों बयबो बुंलायदों बेखौ माने खोबहोला। जेरै मावनांगौ WBMC जाजोबखाबाय गासिबो, जास्ट फिनिशिंल' बानायनांगौ मेसिनजों। खामानिया बे आरो बेखिनिखौ मावनांगौ थिकादारा। आरो नैबे बेयाव होनाय दंखायो अक्ट'बरनि 18सिमाव जेरैखिजाया बे कमप्लिट जानांगौ फाइनाल। जुदि बेखौ कमप्लिट जायाब्ला बिनि एक्सनखौ जों पाब्लिकफ्रा जों बेखौ जों मा खालायो, जों बेखौ लानाय जागोन। ओंखायनो ओरै बिरहांगाव गामि स्पेसियेलि बेनिथ' सेस बिरहांगाव ओमफ्राय दाङाइगावसिमाथ' गुजोबखाबाय। मोनसेबो अन्थाइया सेस बिनि माबाया मेटेल बे गुजोब्बाय, गुनो मोनामोन दासिमाव। बेयाव डिपार्टमेन्टनि गाफिलथा दङ। डिपार्टमेन्टआ मानि थाखाय फैयाखै, नायफैयाखै, डिपार्टमेन्टखौ जों रायनांगोन। डिपार्टमेन्टजों थिकादारजों माबा मोनसे लिंक दं नामा जोंहा सन्देह थादों आरो बिदि जानो मोनामोन। ओंखायनो थांनाय फैनायथ' नोंथांमोनानो हयथ' फैदों बे लामाजों, मिडियायाव नोंसोरबो फैदों, नोंसोरनि मेगनजों नोंसोरबो नुखाबाय। आरो माखासे पाब्लिकफोर नोंथांमोना सोंनानै लानो हागोन, पाब्लिकफोरनाव बिदि थांनाय फैनायाव सोंनानै लानो हागोन मा अबस्थायाव। बे कौटिया जाहैबाय मथा मथि 10 कौटिनि खाथियावनो 9 कौटि 99,91,979 बे स्किमा। ओमफ्राय जों खोनानो मोन्दों बिथांमोना 70% रानिं बिल खालायदों, खिन्थु 70% खामानि जायाखै दासिम। दा रानिं बिल मोनैखाय मावाखै होनदों, जोंहाथ' बेखौ नेनो थाङा। बेयो जाबाय SOPD स्किम, स्पेसियेलि सिगनेचार प्रजेक्टनि, SOPDनि आन्दाराव सिगनेचार प्रजेक्टआव बे लामाखौ हमदों बिथांमोना। जोंहा लामाया जानांगौ, जायखि फैया जा थिकादार फैया, लामाया जानांगौ, जोंनो पाब्लिकफोरनि थाखाय लामाया मोजां जानांगौ। आरो इमिडियेट गाबोननिफ्रायनो जाहाथे बे लामानि समाव जों बेखौ जों थिकादारखौ हुसियार होयो आरो माबाखौ जों डिपार्टमेन्टखौ जों हुसियार होयो। जोङो बेखौ RTIनि हेफाजाबै
जोङो बेखौ मागोन आरो जोङो बेखौ दा सानदों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ आरो चिफ मिनिस्टार बिथांमोननो जोङो बेखौ कपि हरगोन जोङो बेखौ बेबस्थाखौ लादों चिफ मिनिस्टारबो जों हरगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो जों बेखौ हरनायनि थांखिखौ जों लादों एसे जों लकेल हिसाबै लाजोब्बाय बेखौ जिहेतु जोंनि लकेलानो गासैबो प्रब्लेमखौ मोनगासिनो फेस जानांगासिनो जों बेखौ लादों नायनोसै थिखादारा माबादि मावो खिन्थु जोंनो नांगौ जेरैखिजाया जेराव होदों गावसोरनो होखादों डेट अफ कमप्लिसन 18 अक्ट'बर फैगौ 18 अक्ट'बराव जेरैजाया कमप्लिट जानायनि गावसोरनो होखानाय ओंखायनो जों बिसिम नेगोन बिसोरखौ कमप्लिट बानायनो हानो हाया जुदि बानायनो हायाब्ला बिनि राहाखौ जोङो पाब्लिकफ्रा जोङो मा लायो जों बेखौ लानाय जागोन आरो जोंनि खोनानो मोननायाव मानसिया गोजोन पुरि होननाय खोनादों नामा लजिक ब्रह्म बेजों लोगोसे मनज सालालखा होननाय जोंनि खोनानायाव आरो डिपार्टमेन्टआनो बुंदों जोंनि सिगाङाव बिथांमोना दा बे गाफिलिटिखौ खालायगासिनो ओंखायनो जों खावलायो जाहाथे गाबोननिफ्राय इमिडियेट बे खामानिया जोबनांगौ गाबोननिफ्राय मावनानै खोब मावोब्ला 15 दिन लागोन बे मोजाङै मावोब्ला 15 दिन बिसिम मावो आरो बेखिनिखौ मावना होयोबा जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन लकेल हिसाबै आरो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोन जाय थिखादार जों साबायखर बावगोन जुदि मोजां मावनानै होदों जों साबायखर बावगोन माला गान होनांगौ जों माला गान होगोन खिन्थु लामाया जोंना मोजां जानांगोनबा बे आरो